like down. Thank you. Thank you. Will be done by. Kawan hota hayakhै deh आंना दहाय on बुंबाय थानाय जादोंबाबो मोसौस्लायबाय दुगैबाय ओंखाम जाबाय अबस्रां गैया मा ओंख्रि जाखोनो माबासोनो मैथा बांगाल ओमफ्राय दाउसोमोन नोंस्रालाय एलबि दोनालासिनो हाबखो ना माखो नोंलाय एलबि दोनालासिनो हाबनो नाङा दे दोनबाय मा ओंख्रि जाखो नानि खोन्थाहरदो दे जोंना मन्दिरा मुसाहारि लाइक डन प्र थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव सफैनायनि थाखाय मा ओंख्रि जाबोखो मन्दिरा खोन्थाहरदो सिस्टार मा खालामदों र' नै ओरैनो दं नै गोलांलाबायनानै कमेन्ट नायलागासिनो आङो जों नामोन र' आदसा गोथाव दे जोंनाबो माबासो मैथा बांगाल ओमफ्राय दाउसोमोन ओरैनो जों नामोन र' गोथाव गोथाव बहानि मोनलाय जोंहा मन्दिरा मानसिफोरा नायदों मानो कमेन्ट
खालामाखै कमेन्ट हरग्रा गैथ'वा माने बिसोर भाइराल जायो आरोना बासनि आं आदा आदसा नोंलाय माहानि दा आङो क'क्राझारनिसोलै सिस्टार क'क्राझारनिसो आङो माखासेया खबर गैथ'वा दाबो ओमफ्राय जोंना सोर फैदों सनदेबजि हेलौ हेलौ ब्र' थेंक इउ मेरा लाइक में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया लाइक कर दीजिए प्लीज़ हेलौ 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 हायदाय एखे बहा खारजोबखोनो जानाय मानसिया गाइसमोन आरो मन्दिराव दंमोनदां अन बेस्थ' खोमा सासेल'सै माथो गल जाखोना माखोथाय आंना
सोमजिगोन साहारा सानजोब हेलौ थांबायसोगोनलै बियो ओइ लायदों लुहरब्रा एसे बयदा जे मा होनो जेखे सर्ट भिडिअ नायलायनो ओमफ्राय जेखेनानि अन ओमफ्राय एमाव सर्ट भिडिअ नायलाय अके दे नायगोन आं दा 3 लाइक थेंक इउ ब्र माला होनाय नो दासो आपलड होदों जेखेनो दे नाय दे मास दिनै हेलौ हेलौ गाइसमोन हेलौ गैला माथो लंग भिडिअ नायना हो रानो हेलौ गाइस नो गैयालै रावबो नेटाबो गिदिंबाय थायो दान असलासो हेलौ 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 गिदिंबावगोन ना मागोन जाखो गल गल जादों जारलासो र' दे आं चार्जार लायगोरनि नांगोना नाङा जाखो बेवहायबा
हा हेलौ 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 गिदिंबावदों माबोरै जाखो देखायनानै अन थेंक इउ हारसिंसो आंलै रावबो फैयाखै माथो आरे जारलासोलै सोर दं कमेन्ट खालाम प्लिज बोरमासोलै अके खारजोब्बाय
हाय हेलौ हेलौ बाजै जेसना लाइक डन थेंक इउ गैया रावबो माथो आइदे रावबो गैमारा आंनाव रावबो गैमारा आं बङाइगावआव फैदों आदसा थेंक इउ गोजोननाय थाबाय बे स्ट'रखौ दोननानैबाबो आंनि एलबियाव नुजाफैनो थाखाय माबा लायदों नामा बाजै गोजोननाय थाबाय आरोना गावनि बेसेन गोसा समखौबाबो दोननानैबाबो आंनो एलबियाव सफैनायनि थाखाय बाजैया मा होनदों आगै एमाव आं बङाइगाव फैदों दाबो फुरा फुल सापर्ट खालामगोन आं थेंक इउ दे खालामना होबानो जाबाय सासेया सोर दङ प्लिज कमेन्ट खालाम दे अननानै हेलौ मा होनदों आं बुंबाय बुंबाथाय खोथायाबो गागै आं बुंबाथाय खोथायाबो फाखा अके बिदिसो जाखानांगौ हायदे आंबो एबाराव बुरला जाला हाबोलालै बाजै जाय फैग्रा बेफोरनावसो काटिं खालामना होनोसै आं जाय सापर्ट होग्रा बिसोरनोसो माबानोसै आं बुरला जाला बिदि माबा थांलालै
ओमफ्राय बारा थगाय गैया गैया थगायनो माने थगायनानै जेबो लाब गैखाया थगायनाय हुदाखौ आंबो बाखायोसो जोंखायोसो आं थगायलाबायबाथाय आंबो थगाया आंबो थगायजानो बायो आरोना बेफोरबायदि सनजितआ मा मावदोंब्रा बेलाय फैग्रासो साला ओमफ्राय मा होनदों माबेखौ नों मालायनाव थाङो माबायदि गोसो मानसिफोरनि माथो बुंबावनो आरो मानसिफोरा माबायदि गोसो थायो माथो होनबावनो गाव गावनिखौल' नायोबालाय मालाय आर'थि ब्र सफैनो हादों थेंकिउ ब्र
मा उल्थां फाल्थां जाखो हा होनो मा उल्थां फाल्थां जाखोब्रा लागाव जागोनसो बेनो मा जादों साला थादोंसोमोन नाब्रा बेलाय दहायनिफ्राय नुगासिनो हरलायबावो नामा सनजितखौ लिंहरदां आं उनाव सनजितआ न'आव गैया बिसिना बिमासो रायलायदों मबाइलखौ ए माबाफोर खामानि दं खोमा जेबो नङा दे बेस्थ'बा दा मोनाफ्राव हाबगोन बे दा 8टायाव होफिनखागोन ना आङो दा मोनाव हाबगोन बे बे एमाव सना होनदों जेबो नङा दे बाजै ओमफ्राय आर'थिया थांखो ना माखो मा खमोन बहरा खामानि मावदोंनो सनजितआ दे मावथों दे जेबो नङा साला आंखौ खबरखौनो खालायाना नो दा हाबफैगोनलायबाय होननानै खबर खालामाखैलां नुबा हाबफैगोन बे होननानै नोंसोर सानैजोंल' बेसेबां कमेन्ट होबाय थामब्रा आं दसे दोननानै दोनसैसोलै र' आं आइदि जों दोननि र'नो बेस्थ'बालाय बोरै गंनै गंनै सोलिगोन नोंलाय बाजै सानसे होबाल होद लससो जायो खामानिया मानसि गैयाबा
साला लोगो मोननायखाय खबरखौनो लाला दाना हा होनो सोर लोगो दंब्रा लोगो गैया रावबो लोगो गोनाङा बिदि जाबाय एफा खम जायो मानसिया फाग्ला फाग्ला माथो दावराव जाखो हा होनोलै फंबाय खारदावलागासिनो आं हरसेसो बालनि लागावलै बेसेबां फैया दिनै मोनायावलाय अनामिका बाजैया गंसेजोंबो अनबाय दै थेंक इउ स' माच हेलौ हेलौ बाजै हेलौ दोनल'लै बालनो नोंना जायोलै माबानिफ्राय होनो मोननाय जायोना नोंना सयथासोनिफ्राय होयो नोङो दुइथानिफ्रायनो होहैसिगोन बे समाव नों खयथायाव फैयोमोनलाय बाजैया नांला दे दा मोनायाव 8थायाव हरफिनसै आङो नोंहालाय मानोथो होआ बायनानै लस जायोना गिदिंबाय थानो नागिरो एखमबा गाहामल' मोनो आंनि आइडि मिथिखाबाय आं बाजै बे जेखे नानियाबो गसोल थाना ब्लद रावबो गैयैखाय बाखो ना माखो आंनाबो गिदिङो रानो आंना एखमबा 28 मिनिट गाहामल' फैयो बाल हरसे दोनबाबो जाया दा नोंना 5G ना आंना 4G ल'सो माबा होनो हाया बारा थेंक इउ बाजै थेंक इउ दे
टेपफोरनि नेटआव दसे दसेनो ब्लड ब्लड थांनो नागिरो ओमफ्राय मा होनदों आर'थिया आंनाबो गिदिङो रानो ओमफ्राय मा बाजैया मा होनदों बेजोंबो हिसाब खालामबाय आं अके ना नोंनावसो सोना दोनबाव आंनो ओमफ्राय दाख्लै गंसेसो औ बेटारि अफ थादों नामा आंना गिदिंबाय थानो नागिरोलै एखमबा मोजां नांलाय आरोना बिदि मोजां नांबाथाय मोजां फैयो ओमफ्राय आं गंसे गंनै अन दोनबाय अके थेंकिउ बाजै सना थेंकिउ आर'थि आगैनाव आंबाबो नेट प्रब्लेमल' जायो बेना गिदिंबाय थायो बेनाबो नेटनो नाङा नामाथाय बेना बारा नांनो नागिरा बेनाबो आंजों एखेयानो आरो सेम टु सेम आंनाव बाजै अन दै आंब्र' अके दे आं बारा गोबाव होखालालै सानैजोंल' बेसेबां माबा खालामोब्रा जायाना आंनाबो प्रब्लेम आगै न'आव थांबाथाय नेट मोना जागासिनो आंनावथ' बांसिन नांसिनबावनोसो नागिरामोन दासो एसे गिथिखा आनैसो सफैनो हादों सेकलाइट दन आमायसो थेंकिउ आनैसो मा खबर मा खालामदों मा ओंख्रि जाबोखो आनैसो गिथिखा
अनल' आं दे जेबो नङा रथिब्र'। मानो रावबो फैया सनाफोरनो दं नै दासो जि सुखांना नोंहालाय आंहाबो ओरैनो जिरायनानै दं आरोना नोंसिनि कमेन्ट नायगासिनो नै ओमफ्राय जोंना अनामिका बाजै अन ओमफ्राय अट' सालायदोंनो आर'थिया थेंकिउ दे ओंख्रि जाखो संखो ओमफ्राय हेल' होनदों जोंहा बाजैया ओमफ्राय जों होनदों गिथिखा आनैसो अन मैसो मा ओंख्रि मैथाजों सयाबिनसोमोन सयाबिनलायनो दाउसोमोन मैथा नोंस्रालाय आनैसो गिथिखा मा ओंख्रि जाबोखो खिथाहरदो। मा होनदों गोथाव दे आमाइसोनो ओमफ्राय मा होनदों जोंहा फाथो गोबाब नाथुरसो हाबाब सोबानो रिमोनलांखायो माथो बेखौ मोनबाथाय दस्रा ओंख्रि नांलाबो आंनो। गिथिखा आनैसो अन थेंकिउ। सोबानो ख्लुब मोनलांखायो ओमफ्राय मा होनदों गोथावनो आमायसो ओमफ्राय मा होनदों जोंना अनामिका बाजैया आंना दालि ओमफ्राय अनल' आंनो दे आरतिब्र' ओमफ्राय आगै गिथिखा होनदों आरोना जोंना अनामिका बाजैया ओमफ्राय जोंना मा होनदों अनामिका आब' गोथाव देनो फावा दे आयु देरथा जालायबाय मालाबानो फैखाबाय जोंहा गिथिखा आनैसो अन गिथिखा आनैसोआ जोंना मा होनदों आर'थि होनना रंजाहरबाय आरोना गिथिखा आनैसो अन थेंकिउ। गिथिखा आनैसो अन आर'थि अन गिथिखा आनैसो मा होनखोथाय आर'थि मा ओंख्रि जाखो होनो गिथिखा आनैसो अन थेंकिउ आर'थि अन गिथिखा आनैसो अन गिथिखा आनैसो एलबि होना होलाब्रा खनसेल' लोगो मोनदों दे आं नोंखौ दाबो
ए मानसिया बारा होबांखायाना बियो दामानि होआखै आं आसा on thank you Gede thank you so much ओमफ्राय अनामिका बाजै on thank you एमाव नोंसोरना मा जायगा मोनलाय आंना क'क्राझारसो आंनिसो क'क्राझारनिसो आङो ओमफ्राय अनामिका बाजै on गितिका आंनिसो on क'क्राझारनिसो आङो एम एम नि एखेयानो जायगाया ना गल नोंसोरना आंना गल नङाथ' आंना गल नङामोन आंनिसो अनामिका बाजै on गितिका आंनिसो on thank you गितिका आंनिसो on ओमफ्राय मा होनखो गितिका आंनिसो आंनासो खोमा होनबा आंना गल नङा नंनायालाय एखमबा जाब्रबलाबायोबो जानाया गलाबो आंनाबो फाग्लासो अनामिका बाजै on thank you अनामिका बाजै on
बेखौ बाजै अन खेथिखा आनैसो मा होनदों आंना डाटाया दहायनो 50 थांखाबाय ए जोबसिगोन होनबा आंबो एक्सट्रासो सोना लायो हानैसो ओ 15 GB एक्सट्रा सोना ला नङाबा थोआना आनैसो अन बेराद सोबाय थानांगौ सानसेयावनो मानो बिदि कुवालिटि खमायाखै नामा बेसेबां जिबि मोनो कुवालिटि खमायनानै ला 144 आव दोननानै दोन भिडिअ कुवालिटिखौ खमायनानै दोननांगौ MB-खौ थिखा आनैसो अन मोनदों डाटासो स्पिड डाटासो नों बेथ' खमायना लानांगौरा खमायना लाजायो स्पिड डाटाखौ खमायना लाजायो आंना 150 थाखानि सोनाया सप्ता खनसे गाहाम थांनो नागिरो एक्सट्राया बारबावोसो एखमबा आं खमायाखैनो खमायना लानांगौलै नङाबा बेसेबां सोनो नोंलाय थोआना बियो गिदिंबाय थाग्रा मानसिया मथा मथि माबायानो इउटुब सोलिग्रा मानसियानो बिदि खालामनानै हाइ कुवालिटि खालामना दोननाय जाखाया नङाबा थोआना नोङो जेथिखा आनैसो अन आरती हेलौ फ्रेन्ड ओमफ्राय मा होनदों
दिखानैसो मा होनदों आं एक्सट्रा 61 नि सोयो 6 GB मोनो खुनुरुखुम सन्देशल' थाङो बेबायदिया बेलाय बिदिल'सो थांखायो दा सानसेल'सो थांखायो 150 थाखानिखौ सोना लानांगौ मास मोनसे गाहाम थाङो मास मोनसे थाङो आरोना बियो नों बाहायनायसो खोथा अनजालु हाय हेल' थेंक इउ ब्र' गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव सफैनायनि थाखाय गिथिगानैसो अन आंखौबो सापर्ट खालामदो आदानो आं अलखासो नामाथाय र' नायनि दे अल नामाथाय अलखासो नै आङो दा माबा भिडिअ नायनानैहाय कमेन्ट खालामना गालां दा वाट्स खालामना हरगोन आं एलबि होयो नामा नोंलाय एलबि नो होदोंथ' आरो एलबि होयो आदसा थेंक इउ आदानो ओमफ्राय बि बर'आ नैसो मा एमावजों हरखोलै एमाव हामैसो आंबो बारा गोबावदो फैखाला आरोना थिखानैसो अन ब्लु होदे अके होनि र' ब्लु होबाय दे फंबाय थिखानैसो अन आरुथि अन नोंनि भिउसफोरखौ सापर्ट रायलाय खालामलाय दे ओइ ब्र' गुलु गुलु है थिमा गुलु गुलुलै बे गैया गुलु गुलु गैया अखाजोर आंना ब्लु हरलाय आं ब्लु होखाबायना लाइक गोथां जाबायना हेल' फ्रेन्ड प्लिज सापर्ट नो ओमफ्राय अनामिका बाजै अन थेंकिउसै दस्रायाव दंबाबो आंखौ सापर्ट होनायनि थाखाय बाजै गोजोननाय थाबाय $69 148 निसो रा ब्र'नो 150 थाखा ग्रोब लाखियोना बिसोरो 150 थाखा होनखाबाय आं
थाइनैयासो खम 150 थाखा। आर'थि अन थुनथुलि सौफैनो हादों। थेंक इउ गोजोननाय थाबाय। लाइक डाउन आर'थि माइनाव आं खालामबाय देनो दा रिटार्न खालामगोन। बे गारि सालायदों। बहा दं? न'आव दङ। न'आव दं। न'आवनो आङो। नोंहालाय बहा दं दालाय? नुदों लागायबो नामा हलायनो नामा ना मा होनखोथाय हलायनो नामा होनो फैलै बेथा थुले थुलुनि सापर्ट खालामबाय दे नो फुल भिडिअ कमेन्ट हर। न'आवनो दं। आंबो उन्दुदों। आदसा उन्दुदोंसो होनबा। अनजालु आदा रिटार्न खालामगोननो फुल 2 मिनिट 3 मिनिटसोनि फुल भिडिअ खालामनाय नङाबा कमेन्टआ माबा श' जानो नागिरा ना अबेबा कमेन्ट हरनानै दोनहर। आंबो बारा गोबाव होला दै। दा 8आव फैफिनसै आङो। ओइट पिएमआव फैफिनसै आं। फुल भिडिअ नायनानै अनजालुनो आरो मैगं सना जाबासोमोनलै मैथा बांगाल दाउसोमोन। थुनथुब बाजैनो बोरै ओंख्रि सोंनाया खिथालायासैनो आइया मैथा बांगाल ओमफ्राय दाउसो खोनायाखै खिथाखाबायना आङो। नोंस्रालाय माथो ओंख्रि जाना फैखो?
सोलानो मोनाखै आं दाबो र'नो खोनाबाय नो दासो खोनादों नोंनालाय बे थाखा खामायनानै माबाया बहा ओंखाम जाया होमब्रा बिदिसो होनबा बाजैनो मा होनदों जोंहा आलु जहल आलासि मा एलांसिसो एलांसि भाजा होनो आदसा भिटामिन जादों नामा बाजै फाग्लासोलै बे भिटामिन ए बि सि गासिबो जा आंनाव आहुथिनो बाजै होनना मिनिहर नोगोर अखाजोंलै बिगुरा साथाम दङ साथाम अनामिका बाजै दंमोन आरथि अन मोनायावनो मोननायावनो मोननाय जासिबाय थाबाय आंबो भिटामिनखौ दानाबा अभार भिटामिन मोनजाना खर' गिदिंनाय खर' सानाय गोबानो ओंखारनायसो
जालाय बावबाय आं आर'थि आगैनि दे जारलालै बिसोरो थोर माबासो बुजिबाय नोंस्रानो ओइ दोनसै दे आङो बाय बाय खालामसै दा ओइटआव फैफिनसै आं बोरैबाबा 8थानि सिगांबो जानो हागौ 7:30 बाय बाय खालामदो गाइसमोन 7:30 होआबा 8था ग्रोबाव होगोन आं थेंक इउ आर'थि ब्र सन्थुलि बाजै अनामिका थांखो ना माखोथाय ना दंबावोसो जाखो साबा दङ नै बाय बाय दे माथो दङ थेंक इउ बाजै गोजोननाय थाबाय जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय जाबाव आरो जाबाव बाजै जा बेलाय बे एमाव र'आ बाजैजों बाय बायनो ओमफ्राय मा होनदों बारा जाजानाय नंला दां आर'थि गोथाव गोबाव ओरैखाय गोथाव मोनना अभार जाफ्लां बाय बाय अखायजोफोर दोनबाय आं होमबा